दहायनि एसे सिगाङावसो खानाया गोलावमोन ओमफ्राय आं दा दहाय सिनजाखाबाय आरो सिनजाखांनानै ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय ट्रेक्टर सालायफैबाय आङो खानायखौ दहाय सिनजाबाय दहाय सिखारजों माथ' गोलावमोन आं फाननायबा मोजां जासिगौमोन दा नै बेमार मासे थैनासो दंबावो नयथामोन अमा फिसाया मासेल' फाननो मोनबाय हेलो एवरीवन गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय न्यू ब्लग इन टुडेस ब्लग चेनेल आंनि टुडेस ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि गोदान ब्लगाव फुंनि गोजोन हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोननि थाखाय दिनैनि दिना जोबोर मोजां आरो आंनि थाखायबो मोजां अब्ला नोंथांमोना नायलांदो आंनि दिनैनि भिडिअखौ आं मा देखायलांनो हायो आंबो मिथिया दिनै आं मा देखायलांनो हागोन नोंसोरनो दिनैनि भिडिअ फुंनिफ्राय मोनाजासिम नोंसोरनो मा देखायनो हागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लानो मिथिगोन टुडेस ब्लग चेनेलाव नोंथांमोननो मा देखायलांनो हायो अब्ला नायलांदो लोगोफोर आरो दिनैनि बे ब्लगा बिराद दुखु गोनांबो जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन आरोखि अब्ला आं नै देखायजेननोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिराद दुरबल बिराद लस जासिगोन आंहा नैबेयाव माने नैबे अमा बिमा 9था अमा फिसा दंमोन बेहा दा नै अमा फिसाया फान्थाव जाजोब्बायमोन सानथामसो सिगां फाननायबा मोजां जासिगौमोन दा नै बेमार मासे थैनासो दंबावो 9थामोन अमा फिसाया मासेल' फाननो मोनबाय दा नै गासिबो दुरबल जानानै दंजोबो मासे थैबावबायसो नै थैथारसै बिराद लस मारै हामहोबावनो हागोन खालि बेमारल' अमाबाबो बेमार दाउबाबो बेमार मोनसेबो बुस्थुआनो मोजाङै रोखोम फिसिजाला दा नै बैयावबो मासे दंमोन सन्देर जोबसिगोनसो अमा फिसा जाहां मासे दंबावो बै खासि बिराद लस लोगोफोर बिराद दुखु मोनो गोसोखौ बेबायदि लस जानानै होयोबा एफाग्राब गोबावनिफ्राय गुन्दै बायै फिसिबाय दा नै फाननांगौ टाइमावसो लस जाना होलायबाय नैबावबो मासे दं अमाया फिसा जाहां गोबोरखि हासार जोबनो गय बारियावबो दा नै हथुमनानै दोनबाय बेखौ मैगङाव होनांसिगौ सबाय बिमा गायदों नालाय बेखौ सबाय बिमायाव होसिगोन हासार गोबोरखि जमा फुथुमजोबबा ट्रेक्टर गंसेनि बारबावगोनसो दां दा बैसोमो बिदि जमा खालामनानै दोननो मोनजोबनांसिगौलै लोगोफोर मोसौखौ खानानै ओमफ्राय गोबोरखिखौ जमा बुथुमनानै दोननांगौ बे लेथेर फिथेर जाजोबनाय दंना नै गोबोरखिया बिसोरखौ जमा बुथुमनानै दोननांगौ आरोखि होमब्लानो मैगङाव बाहायनो मोनबाय बेनो मोजां माबा हासार रासायनारि हासारनिफ्राय बेफोर हासारखौ बाहायोब्ला साबसिन आरोखि मैगं थाइगंफ्राव माने दानि हासारफ्राथ' अनेक मानसिनाव इफेक्ट खालामो देहायाव दा बेफोरखौ बाहायनानै मैगं थाइगंखौ जानो हायोबा मोजां आरोखि देहानि थाखाय नोंलायनो हेस हासारजोब बेयाव गोबोरखि हासार दुरबल जानानै दं हुस खारनो रोंला नै जेबो हुस खालि लस जानायल' अब्ला नै दा फुङाव दहाय जि गोबोरखि हासार बुथुमदोंमोन ना नैबाव होगोन आरोखि माने बेयाव सबाय बिमा गायगोन सिगां आलु गायदोंमोन बेयाव दा बेयाव सबाय बिमा गायसिगोन आरोखि दाथ' बोथोराबो मोजां अखाबो हाग्लायबाय हायाबो थान्दा जाबाय नै दाख्लैफोरनो गायबा बिराद मोजांसो जाबावसिगौमोन नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नै सिन बोबाय बेयाव मोनसे सिन बोखाबाय आरोखि बेयाव र' मोनसे सिन दं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24ता लाइन दं बेयाव ओमफ्राय बे 24ता लाइनाव गासिबो सबाय बिमा होजोबगोन आरो लोगोसे बेयाव टाइमिंबो होफागोन आरोखि कुकिंबार ओमफ्राय बेयाव रासायनारि हासार बाहाया दै लोगोफोर बेयाव गोबोरखि हासारसो बाहायगोन न'निनो गोबोरखि पियर हासार माने देहानि थाखाय मोजां बेफोरनो नुबायना लोगोफोर बिराद मोजां नुबाय नै लाइनखौ दा हासार होगासिनो बेयाव सासे आयंआ बेयाव गोबोरखि हासार लायदों ओमफ्राय आंबो दा बेयावनो थाफानोसै आरोखि हासार होनायाव हासार होफानोसै ओमफ्राय सबाय बिमा गायफानोसै अबेनि
बाथुल दानै लोगोफोर ओमफ्राय बेयाव हासार होखांबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि ब्लगाव नुबाय थाखायो आं मा मावदेरो बयलार सुनांसिगौलाय नै बयलार दा सुनोसैलाय बयलार खामानियानो जोबा सानसे बेखौ नोंथांमोना मा सानदों दे बे जाबाय दिरुंसो दिरुं प्लास्टिक दिरुं बेजों बयलार खागोन आरोखि जाय बयलार गुदामाव सफैबाय ओइ मारै दं बाहागिफोर बाब गायलां गायथां जाजोबलायथारदों खानांसिगौलाय नै बेफोरखौनो मावसावलाबायसै थ' लोगोफोर ओमफ्राय आं दा नै बयलारखौ सुखांबाय आंनाथ' खावनाय बे बयलार सुनाय मानायानोसै ओमफ्राय दा सुनानै नै बयलार दोनफैबाय आरोखि सयथाजोंनो 17 केजि 900 जाबाय फिसा सयथाल' आरोखि ओमफ्राय अजना एसे गिलिर गिलिर नालाय दाउआबो गिदिर गिदिर सयथाजों 17 केजि 900 ग्राम दा बयलारखौ सुखांबाय लोगोफोरा ओमफ्राय दा नै आखाइ आथिं सुफिननांगौ जालायबाय आखाइयाव मैला जाबाय ओमफ्राय बिराद गां बुब्राबोना बिराद गगा मोनहायो बे गां गोरलै बुब्राबनाया हार्टसेव होयो आरोखि दा आं आथिं आखाइ सुनानै लाफिनसै लोगोफोर दा बयलार सुखांनानै फैनानै आथिं आखाइ सुखांलायबाय ओमफ्राय एसे थाव बायदिसिनाबो मालिस खालामबाय आरोखि थेवबाबो नै ड्रेसा बेनो लंपेन्टआबो नै बेनो सानबासो जाबाय सुयैहा माने दफा दफाल' गाननाय जायो नालाय ओमफ्राय दा नै मा खालामनो ओमफ्राय आं नैबे मोनसे बुस्थुखौ जागोनसै आरोखि आंगुर फिथाइ बेखौ जाना लागोनसै ओमफ्राय एसे बाहेरायाव गिदिंहैसै ओरैनो बेकाराव गिदिं आरो माखासे खामानि दं नालाय जाना लाग्रोबाय आंगुर फिथाइखौ गोखैसो माथो आंगुरा लोगोफोर दा मोसौ फिसा हमनांगौ जालायबाय हमजाया गाइखेर सेरनांगौ नालाय हमदो जाया बै सासेया हमजाला दा हमनोसै गाइखेर सेराखै नालाय दा बिमानाव जाग्राबाथाय ओंखारनाय नङा गाइखेरा ओंखायनो हमनानै खानांगौ गदों हमनो मोनासै लोगोफोर दा दसे हमसै नोंथांमोना थ' गाइस नै दा ट्रेक्टराव जिगाब थिखो फैलायबाय मोनसे दुब्लियाव माने बे जिगाबखौ उनाव नांगौ नालाय मोसौ जानो मानो दाथ' मेचिनजों दुब्लियावनो होनाय जाजोबो ओंखायनो बेखौ दा न'आव लांना दोनहैसै आरोखि हा आंहा हाबायसो नंदों नैबे जाबाय खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि बर' मिडियाम स्कुल 1 to 10 दं 1 माने नार्सारिनिफ्राय दं आरोखि सोगासिनो दा लडाथ' लागायखाबाय रायजोफोर ट्रेक्टरखौनो जोख्लोबजोबखाबाय ट्रेक्टर ट्रलिखौनो दा मानखोनायावसो जाफबसिगोन दा बेबादि जिगाब जाफावनानै दोननाय थाथुमनायाव मोजां खायला नायबा एन्जरफोर बिराद खार'नो ओंखायनो मोजां थाल लानानै खायनांगौ बिदि गेब्ले गेबथेयासो साबसिनबावलै मैखुन जानायाव थाब बेरो मैखुना बेजोंना एन्जर जानो लेंबोदो नोङो सावरि सानैसो लेंबोदेरबावदो देलाय बे एन्जर दंजोबो ना मैखुनाव दा खागासिनो दिरुं जिगाबखौ खासनोसै वा बरिया गोजौ जाखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा जिगाबखौ गंसे दोनहैखांबाय ट्रेक्टर गंसे आरो दा गंसे लायबावनांगौ थांगासिनो बा लामाया देन्जारसो गंसे रोगाबावनांगौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबगासिनो भिडिअखौ बिराद मोजां जागोन दिनैनि भिडिअआ गंसे दोनहैखांबाय आरो दा गंसे जाबावनांगौ बैयाव ओइयावनो बिराद मोजांखा लामाया गोजौ गाहायनो बाब्रे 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 मा मानबाय खोनादोंलाय
गुसु नुदोंना लोगोफोर दहायनि एसे सिगाङावसो खानाया गोलावमोन ओमफ्राय आं दा दहाय सिनजाखांबाय आरो सिनजाखांनानै ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय ट्रेक्टर सालायफैबाय आङो जिगाब रोगानो आंनि खानायखौ दहाय सिनजाबाय दहाय सिखारजों होनबाथ' गोलावमोन दा नोंसोरनो आं खानाय सिननायखौ देखायनाय जायाखै आरो दा ओमफ्राय खानाय सिनजाखांनानै जिगाब रोगागासिनोलाय लोगोफोरनो आरो गंसे ट्रिपखौथ' दिनैखांखाबाय आरो दा गंसे ट्रिप दंबावो फंनैसो बुंगोन आरो दस्रा खामानि बालाबो रोगानांगौ पावार स्टारिं नङालै लोगोफोर नन पावारसो बिराद गोरा जायो एखमबा बेफोरखौनो सालायसाबाबालाय मा जाबावनो कारबो सालायनो हाया बेफोरजोंनो दुब्लि बारि हाब्रु बारियाव सालायलाबाय थानांसिगोन लामा मोजाङावथ' सालायनो मोनखाया कारफोरबो ओंखायनो दा साफ्रेखायो मोनफैबायानो नै आं लकेसनाव बेखौ लांनांगौलाय दुब्लि बारि फैलाव दा नैबेनिफ्राय लोगोफोर नैबेखौ निउट्रलाव दोनसै ओमफ्राय नैबे गियारखौबो निउट्रलाव दोनसै दानिया साबिखौ बन्द' खालामसै आरोखि ओमफ्राय नै बेखौ बोनानै स्टार्ट बन्द' खालामसै अफ जाबाय ओमफ्राय आं गारिखौ दोनथ'नानै न'आव थांसै ओंखाम जाहैसै माने दा सानाबो 12थासो टाइम जाबाय साननि दा गारिखौ गालांथ'नोसै आरो ओमफ्राय दा मालाय लड होग्राफ्रा जाब्बाय थासिगोन जिगाबखौ नैबेलायनि नैखौनो नैबो लड होगोन ओमफ्राय आं दा ओंखाम जानो थांनोसै लोगोफोर नोंथांमोना थाथ'लायबानो जाबाय ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै नुसिगोन आरो लोगोफोर आंखौ होनबा थाथ'लायदो लोगोफोर दा दस्रा नुसिगोनलाय दा ट्रेक्टरखौ दोननानै ओंखाम जानो फैबाय आं लोगोफोर थाबायगासिनोसो जों आरो गंसे जिपि खामानि मावगासिनोलाय हा जावगासिनो गंसे नै जेसिबि हा जावगासिनो ओमफ्राय आं सान्दुं थिखा थिखि थाबायगासिनो आरो बिराद सान्दुंखा दिनै आयौ रेव रेव जाहांबाय सान्दुंआ दानो थाबायलांदो बेसेबांबा गोजान न'निफ्राय ओमफ्राय दाहाय ओंखाम जाखांना फैफिनसै माने लड जाबा फैगोन आरोखि थ' गाइस दा ओंखाम ओंख्रि जाखांजोब्बाय गासिबो क्लियार जाबाय जानाया ओमफ्राय दा दहायनि ट्रेक्टर गारबोनायखौ लायनो थांसै लडा जादोंना जायाखै मिथिया लड जायाखैबाथ' एसे नेबावनांगोन ओमफ्राय दा बेखौ लायफिननानै थांसै आरो नैबे बाइकखौ लानानै दा ससेनिफ्राय सासे मानसि लांफासै बाइक लाबोनो टेक थांसै अब्ला ओमफ्राय दा नै लामायाव थाथ'फैलायबाय आं सेराव मोनसे ब्रह्म मन्दिर दंना बेयाव बिनि बाउन्डारि वाल लुगासिनो आरो बे लुनायखौनो दसे नायदों आं मोजां जाबायलै जोंनि बर'फ्राबो दाना बेबायदि मिस्ट्रिखौ बिराद मावबाय न'आवथ' बे खामानिखौ बांगालफोरसो लाफैजोबोमोन दाबो हाबाखैदां गाइस दासो लड होनाय नुहुरबाय आङो जेबोआनो जायाखै दा नै दुब्लि बारि गारि सालायबोबाय आं बाब्रे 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 सेनबोगनो नागिरो बाब्रे बाब्रे अफर'डिं गाइस दुब्लि बारियाव 9.5 बिगा दाबाय हालै नै लोगोफोर जि लड होखाबाय दा मानखोनो गस्तारला जासिगोन हेलो एभ्रिवान नै दुगैखांलायबाय दा लोगोफोर ओमफ्राय दा ट्रेक्टरखौ लायनो थांफिनसै ट्रेक्टराथ' लड गंनै रोगाखांबाय ओमफ्राय दा गंसे दंबावो दा गारिखौ दोनबोनानै दुगैनो फैदों आङो ओमफ्राय दा दुगैखांबाय आरो साहा बेलासिनि साहाखौबो लोंखांबाय साहायाथ' सामफ्रामबोखा साहा लोङाबा बाहेरायाव ओंखारखाया नालाय साहा लोंखांबाय नै गाइखेर साहा ओमफ्राय दा आं दखानाव थांफिनसै
दखानावथ' नङा गारिखौ लायनो थांसै लोगोफोर दखानाव थांबाय थाग्राखाय दखानखौल' रायखांफ्लाङो दा ट्रेक्टरखौ लायनो थांसै ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे टुडिस ब्लग इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो अब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव थाथ'लायदो लोगोफोर